गिबिसिन खौराङानो जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय गुवाहाटी चन्दनपथ होननाय मोनसे जायगायाव सासे सिनाय मोनै दुथाङा फैनानै नोगोद 60,000 रांजों लोगोसे लेपटपखौबो खावना लाना थांदों। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला दुथाङा फैनानै जिनाहारि खालामनोबो नाजादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया ट्रेननिफ्राय दिनैनिफ्राय ट्रेननि टिकेटखौ अनलाइन बुकिं खालामनो हासिगोन irctc.co.in आव थांनानै। बेहाय थांनानै नोंथांमोना अनलाइन बुकिं खालामनो हागोन ट्रेननि टिकेटखौ। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया कार्बि आंलंनिफ्राय आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय कार्बि आंलंनि लाहरी जान होननाय मोनसे जायगायाव नोगोद 29,000 ड्राग्सनि टेब्लेटखौ पुलिसफोरा हमनानै मोन्दों। नैबेफोर नुबाय थानाय बेसादफोरानो ड्राग्स जाहैबाय। आसरित लोगोफोर, बे लकडाउननि समाव जोंनि बे आसामाव ड्राग्सनि फालांगिसो खालामगासिनो दं। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय जोंनिया फेसबुकनिफ्राय एमाजनखौ गालांनो थाखाय एबा बारलांनो थाखाय फेसबुकआ मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों आरो बे गोदान आपडेटजों जोंहा गोबां मुलाम्फा जागोन। फेसबुकआव माल बुस्थु गस्ला बायदिसिना बायलाय फानलाय खालामनो हासिगोन। एमाजन फ्लिपकार्टफोराव जेरैबायदि बायलाय फानलाय खालामनो हायो थिग बेबायदिनो फेसबुकआवबो बायलाय फानलाय खालामनो हासिगोन। नेक्स्ट निउसआनो जाहैबाय जोंनिया दुबाइनिफ्राय UAE एबा दुबाइनि मेडिकेल टीमखौ मदद खालामनो थाखाय भारतनि सा 105 डाक्टार्स आरो नार्सफोरा दुबाइआव थांनानै मदद खालामहैदों। जोबोर गोजोनथाव खौरां, जोंनि बे इन्डियानि डाक्टार्सफोरा गुबुन हादोराव थांनानै मदद खालामहैबावदों। नेक्स्ट निउसआनो जाहैबाय जोंनिया फ्लाइटनिफ्राय 25 मेनिफ्राय एयारप्लेन्सफोरा खारसिगोन आरो टिकेटखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो अनलाइन दाननो हासिगौ। लोगोफोर, दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां, जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सौहैयो।